गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै निउज पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावदों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि दा मोननै फेक्सन जाना थानाय दिनै अफिसियेल सेथि सावराय जथुम जानानै थाङो आरो बियो मोनसे धोरोमारि बाथौ धोरोमारि आफादनि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै साननांगोन। मानो होनब्ला बे साननैसोनि गेजेरावनो मोनसे प्लेटफर्मावनो मोननैबो हानजाया मोनसे प्लेटफर्मावनो जिरायनो हानाय मोनसे बिथिंनि सायाव सावरायनाय जादों। बे मोनसे धोरोमारि आफाद हिसाबै गोबां जोंनि गेजेराव सोंलु जादोंमोन जे धोरोमारि आफादा बेबायदि मोननै फेक्सन जानानै थानायाव गोबां दुखु फोरमायदोंमोन। बेयो मोनसे प्लेटफर्माव थानानै धोरोमारि खामानि मावनाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय जोङो ज' जानानै खामानि मावनो थाखाय दिनै रायजो राजाफोरा खावलायदोंमोन आरो बे मोनसे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि जानानै रायजोफोरनिसिम बेखौ गोनो गोथो साननाङा आरो मोजां मोनसे फारसे फैफिनगोन आरो बेखौ दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे रायजो राजानो मोजां मोनसे मेसेज होनो हायो। बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै जोबोद खाफाल मोजां होननानै बुंनांगोन। जोङो 2014 सननिफ्राय मोननै गावनानै दंमोन। जोबोद मोजां मोनसे लक्षणाव फैदों। जोङो मोननैबो गावनानै थानाय बाथौ गौथुमा ज' जानो थाखाय दिनै साखाफारा जानानै रायलायबाय नैबे गुवाहाटीनि बाथौफुरि हेड अफिसाव। जोङो आसा खालामदों फैगोन थाबैनो बबेबा मोनसे समाव ज' जालायलायनानै मोननैजों गोरोबलायनानै बर' जाथिनि बाथौ धोरोमखौ फोगोमनायजों लोगोसे बर' जाथिखौ मोजाङै मुलुगजोंसार महरै दाहैनो हागोन आरो ज' जालायनो हाहैगोन बे बाथ्राखौ आसा खालामनाय जाबाय। दिनै जों मोननैबो हान्जाया ज' जालायनानै मोनसे थांखि लाबाय। थाबैनो जोङो मोननैबो हान्जानि गेजेराव मिरु आफादनि मावसुमा आफादाव मोननैबो हान्जाया बिथांखि लानानै थांखि आजावनानै जों ज' जानो थाखाय दिनै थांखि लाबाय। बे बाथ्राया नंखायद्राय नङा। 2014 सननि सिमला हुजियाव जानाय जितु दुलाराय बाथौ गौथुमनि 10थि जथुम्मा, बे जथुम्मायाव राजखान्थि हान्जाया खाबुखौ लामारदों। खाबु लानानै बाथौआरियादि इसिबां हाजार हाजार थान्दै जायो, बिसिबांदि खौसेथि दं, बे खौसेथि गोनां मोनसे संगठनखौ बर'नि राजखान्थि हान्जाया बोरैबा दखल खालामनो हायोबा जेब्लाबोनि थाखाय बिसोरो राजखान्थियाव गोजोर जानो हागोन बेखौ आसा खालामनाय नुनो मोन्दों। आरो बे खारनावनो जों दुलाराय बाथौ गौथुमखौ बै राजखान्थि हान्जाखौनो थेर बेथेर खालामनायनि हाबाफारि लादों होननानै जों साननो हायो। जाबायबायब्लाबो जोंथ' आसा खालामदों नैबे फैगोन नैबे सोलिबाय थानाय बोसोरनि मे मासनि 16 मेआव ज' जाहैनो हागोन नामा बिदि मोनसे आसा खालामदोंमोन। नाथाय जाहैबायाबाबो जों थाबैनो एसे गोबावैब्लाबो ज' जानो थाखाय साखाफारा जागोन। जों जेब्लाबो साखाफारा जाबाय जे 16 मेआव ज' जानो हायाबाबो जोङो थाबैनो ज' जानायखौ बयबो लुबैदों।